आंनि मुङा श्री आगना हाजवारी गामिनि माइपुर पस्ट अफिस महनपुर जिल्ला उदालगुरि थाना उदालगुरि दा आङो ग्रेजुवेट खालामखांनायनि उनावहाय दिनै बे अमा फार्मखौ आंनि केरियार एबा लाइफ केरियार बासिनानै आं लाबाय मानो लादों होनना बुङोब्ला सिगाङाव जिहेतु आं जेबो एमप्लयड एबा खामानियाव बेस्थ' नङामोन फरायखांनायनि ग्रेजुवेसन लाखांनायनि उनावहाय फिसा बिदा साख्रियाव हाबदोंमोनब्लाबो आं थोजासे मोनाखिसै दा उनावहाय आङो बोथोरनि आरो मार्केटनि डिमान्डखौ नायनानै अमानि बिजनेसखौ एबा फार्मखौनो खुलिनो होननानै आङो सायख'ना लाबाय आरो आं बेखौनो आंनि जिउनि केरियार हिसाबै आं बासिनानै लाबाय दा बेखौ केरियारखौ बासिखांनायनि सिगांनो आङो बिथां मनज बसुमतारी आदानियाव साननैनि थाखाय ट्रेनिं लाखांबाय बिथांनि ट्रेनिं लानायनि उनावहाय आं बुजिनो हाबाय जे जों गोदो फिसिबाय थानाय ट्रेडिशनेल मेथडजों फिसिनाय अमा आरो दानि गोदान टेकनिकजों फिसिनाय अमानि सायाव गोबां डिफारेन्सखौ आं मोननो हाबाय आरो जों दायो कमार्शियेल अमा फार्माव गासैखौबो आङो बुजिनानै बे अमा फार्मखौ आङो गायसननाय जाबाय थांनाय 2017नि मे दानाव आं मेनि 30 अक्ट'आव आङो बेखौ गायसननाय जादोंमोन दा बे गायसननायाव आङो सरकारनिफ्राय जेबो साहाय्य लाथ'वाखै एबा नाजाथ'वाखैबो आंनि न'खरनि थाखा फैसाजोंनो एसे एनै थोब्ले माब्लेजोंबाबो आङो बेखिनि फार्मखौ इस्टाब्लिश खालामनानै आं दिनैनि बे अबस्थायाव मोनफैनो हाबाय दा दिनै बे अबस्थायाव आङो गासै 10टा बिमा दङ बेनिफ्राय बुन्दा मासे दङ आरो दा बे 10टा बिमाया गासै फिसा होनानै दासिम 50+ फिसा दङ आरो गेजेर ससेयाव आङो माखासे फानबाय आरो दाबो आङो फिसाखौ फानगासिनो दङ दा बुकिं हिसाबै गोबां सेंग्राफ्रा दानि इयुथफ्रा आंनाव बुकिं खालामदों दा आं हरख'नोसो हायाखै आङो थोजासे अमा फिसा दिहुननो हायाखै आं नाजाबाय थादों बेसेबां हायो एसेबां अमा फिसाखौ थोजासे बहननानै आङो मार्केटाव लोगोफोरनो एबा जाय गोदान यंस्टारफ्रा अमा फार्म खालामनायनि मोनजों लानानै आंनियाव बुकिं खालामदों आं हरनो सेस्था खालामगोन आं फिउचार प्लेनिं बिराद गिदिर प्रजेक्ट मोनसे नाजावना लाबाय दा जोङो मिथिगौ जोंनि लकेलाव उदालगुरि हिसाबै बा नर्थ इस्ट हिसाबै आसाम हिसाबै जेसेबांखिनि अमानि डिमान्ड जानानै दङ बेदरनि डिमान्ड अमानि डिमान्ड जोङो मार्केटखौ जों फुलफिल खालामनो हायाखै दा आङो जोंनि साप'ज उदालगुरिखौनो आङो बुंबाय दा जोंनि उदालगुरियाव शिलंनि फायखारि फैयो गुवाहाटीनि फायखारि फैयो आरो दंबावो लकेल बेफारि दा सानफ्रोमबो नागिरफैनायाव जोङो नांगौ बायदि अमाखौ जों हरनो हाया दा बेयाव आं सान्दों जोंनि लकेला थोजासे नङा जेसेबां हायो एसेबां जोङो अमानि प्रडाक्सनखौ बारायनांगोन दा जोङो आं सान्दों गोदोनि ट्रेडिशनेल मेथडजों अमा फिसिबाय थायोब्ला जोंनि दानि बर्तमाननि मार्केटनि डिमान्ड जों बेखौ फुलफिल खालामनो हानाय नङा बेनिखायनो जों दायो कमार्शियेल पिग फार्मिंजोंसो जोङो मार्केटनि डिमान्डखौ जोङो फुलफिल खालामनो हागोन दा आं बेयावनो जाबदेरना बुंनो सान्दों जे नंगौ बाथ्राया गोदोनिफ्राय जों अमा फिसिबोनाया एखेबारे ट्रेडिशनेल मेथड दा बेबादि ट्रेडिशनेल मेथडआव जोङो 10टानि अमा बारा खालामनो हाया दा बिनि गेजेरावबो जों नेपा नर्थ इस्ट प्रग्रेसिभ पिग फार्म होननायाव आंबो सासे मेम्बार दा बिनिनो आफादगिरि हिसाबै दं मनज बसुमतारी नेहाथारि हिसाबै दङ रुना रफिक दा बेयो गुवाहाटीनि आमिनगावआव दङ बेनि हेड अफिसा बेनिफ्रायनो गासैबो अमानि प्रब्लेम्स माखासे बेमार आरो बिनि फैबाय थानाय फिउचार प्लेनिंफ्रा बेनिफ्रायनो जेनेरेट जायो दा बेयाव आं बुजिनो हाबाय अमायाव नंगौ दायो गोदान मुगायाव अनेक बेरामफ्रा डिजिसफ्रा नुजाथियो दा मेक्सिमाम फार्मनि अमा फिसिनायाव डायरिया स्किन डिजिस बेनिफ्राय माखासे गिदिर बेरामफोर जानो हागौ दा बेयाव जों बेनिखायनो सानफ्रोमबो एलार्ट जानानै बेनि लिगेल ट्रिटमेन्टखौ जोङो टाइम टु टाइम जों होनाया बेयो बेटार दा बेखौ जोङो रायखांथारनांगोन खारन दिनै जोंनि ससाइटियाव एबा बर' ससाइटियाव माखासे आनएमप्लयड इयुथफ्रा गोग्लैसोनानै दङ खामानि नागिरनानै मोनैयाव दिल्ली मुम्बाइ गुजरात कलकातायाव बिराद जाब्बा जुब्बा खामानिखौ मावनानै जिउखौ गावनि टाइमखौ बारहोनो गोनां जादों दा दरमाहा हिसाबैबाबो आङो बेखौ फसाया दा जोंनि मानसिफ्रा लाइमोनफ्रा दिनै गोदान मुगायाव दा टेकनिकेलानो होन बा स्किल डेभेलपमेन्टआनो होन जिखुनु जायावबो बाहागो लानांसिगौ जेरै साप'ज जोंनि नैबे दा अमा फार्मावबो बेबो बिनिनो मोनसे बाहागो दा आं सान्दों जोंनि दा जाखांफुनाय लाइमोन सेंग्राफ्रा जायनाखि मेट्रिकुलेसन दं हायार सेकेन्डारि पास खालामनानै डिग्री पास खालामनानै
खामानि गैयै जाय इयुथ बिथांमोनहा अमा फार्मखौ प्रफेसनेल हिसाबै लानो हायो। मानो लानो हायो होनना बुङोब्ला आं बेखौनो बुंगोन जे अमा फार्माव ओरैनो साधारन भाबै नायोब्ला जेबो गैया बायदि मोनो, नाथाय बिथोराव जेब्ला हाबगोन अब्ला गासैबो खोथाखौ बुजिगोन आरो बिनि प्रफिट मटिभखौबो बुजिनो हागोन। मानो होनदों दा अमा फार्माव ट्रेनिंआ बिराद इम्पर्टेन्ट। ट्रेनिं गैयालासिनो अमा फिसिनोब्ला बियो माखासे गाब्र'नाय बायदि आं सानो आरो। बेनिखायनो अमा फार्म इस्टाब्लिश खालामनायनि सिगां जिखुनु जाया गभर्नमेन्ट नङाब्लाबो बेक्तिगत बा प्राइभेटफ्राव थांनानै साननै एबा सप्ता मोनसेनि ट्रेनिं लानानै अमाखौ इस्टाब्लिश खालामोबा साक्सेस जानायनि लामाया थार एबा खाथियाव दं आरो। दा आं बेखौनो बुंदों जे जोंनि बर'ल' नङा, दिनैनि तारिखाव बर'निख्रुइबो गुबुन जाथि जेरै हमना ला आसामिस, मुस्लिम, बिहारि, बेंगलि गासिबो अमा फार्माव दायो बिराद ओरैबायदि गोसो होदों आं बेखौ नुनो मोनदों। दा दिनै नर्थ इस्ट प्रग्रेसिभ फार्म नेपायाव जाय बिथां नेहाथारि सासे मुस्लिम आइजो, दिनै मुस्लिम बिथांमोनहा अमा बेदर जाया, नाथाय अमानि माखासे बेनिफिटखौ नायनानै मार्केटखौ नायनानै बिथांमोना अमा फार्मखौ आखायाव लादों एबा केरियार हिसाबै सायख'ना लादों। बिथांमोना साख्रियालमोन, नाथाय साख्रिखौ गारनानैब्लाबो दिनै अमा फार्माव मानो आखाइ होदों जों बुजिनो मोनो। बेनिखायनो आं गुरै खावलायदों जाहाथे दानि यंस्टारफ्रा जायफ्रानाखि खामानि गैया बिथांमोनहा गोसो होथाबनानै गावनि आथिङाव गसंनो हागोन जेब्ला बिथांमोना अमा फार्मखौ मोजाङै इस्टाब्लिश खालामगोन। आंबो फिसाया जिहेतु बे अमा फार्मखौ मावनो लानायावहाय हाजासे हेफाजाब होफादों। दा जों बे फार्मखौ लुनायनि थांखियानो जाबाय जोंनि न'खरनि माखासे रांखान्थिफोरखौ जोङो सुफुंलांनो हागोनखौ नुनानै जों बे फार्मखौ गायसननाय जादों। थोजासे आंबो हानाय इसेबां जोंनि माखासे लेबार बाहायनाय, सुनाय, आदार होनाय, फोसाबनाय हाबाफारिखौ आंबो नायदों। दा इयुनाव जों गथ' गथायफोरखौ बेजोंनो एसे मोजां लामायाव लाबोलांनो हागोन होननानै मिजिं थिहरनानै बे फार्मखौ लुनायाव जों सानैजों गोरोबनानै मावफुंनाय जादों। माखासे गोबां साख्रि बाख्रि मोनि सुबुंफोर दङ, बेफोरखौ नुनानै मावनानै सोलोंलांथों, मावलांथों, जाहाथे साख्रिखौल' नेनानै थाया, बेखौ नुनानै जोङो सुबुंफोरखौ फोरोंलांनायजों लोगोसे जों लुफुंनाय जादों आरो जों मोजाङै मावफुंना देखायगोन होननानै जों गोसोआव मिजिं थिनाय दङ। आसा खालामदों गुबुन सुबुंफोराबो जोंखौ जेनेबा फल' खालामनानै जोंबायदिनो मोजाङै जालांथों आरो जोंनि जिथुनाखि लानाय बे फार्मा साक्सेस जाथों होननानै जों गसाइनियाव बोर बिनाय थादों।